लोगोफोर दिनै जोंहा आइया थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंहानिया आब'मोना लांनो फैदों आइखौ आरोना आइयाथ' हारसिं थांनो हाखाया नालाय जोंबो दोनहैनो टाइम मोनाखै ओमफ्राय एग्जामबो जाबाय थादोंना फिसालानि ओमफ्राय आइखौ लांनो फैदों आरो आइया दिनै थांनोसै लोगोफोर गुवाहाटियाव दा जोङो हाथायावहा माबा माबि फिसा फिनला बुस्थु नांगौ जाना दङ बेखौ बायनो फैदों हाथायावहा फैदों लोगोफोर सेन्देल आरि नांगोन आइनो बायनानै हरनोसै आरो आं थांनाय जानाय नङा आब'मोनासो लांनो फैदो सेन्देल बायनो नागिरदो लोगोफोर आइया थांसै दिनै सेन्देल माखौ पसन्द जायो नायनोसै फिस्ला जाया इयो फिस्ला जायो देसन जागोन माबा गुजुनाय जानायखाय आं जाहोआखै गोदैखौ दख'ना इथिबो दंफा इथिंफ्राय इथि हाबलांनो हागोन इथिंफ्राय इथि गाल गिदिंनो हागोन लोगोफोर आइखौ थिनहरबाय आरोना दिनै जोंहा आइया थांबाय गुवाहाटियावहा आब'मोना लांनो फैदोंमोन ओमफ्राय जा गरमनि थाखाय भिडिअबो माने थिखांनाय जायासै आरोना थांनाय भिडिअफोरखौ हाथायावहा थांदोंमोन ना हाथायाव माबा माबि फिसा फिनला बुस्थु नांगौ दंमोन बेखौ बायनानै ओमफ्राय गारियाव थिखांहरबाय आरोना लोगोफोर थांनाय हिसाबैनो जों हाथायाव हाबलांदोंमोन ओमफ्राय हाथाइनिफ्राय माबा वाटारमेलन लाबोदो एसे गरम नालाय ओमफ्राय वाटारमेलन जानोसै दिनैनि भिडिअआनो मा खालामदों मा खामाखै बेफोरनो आरो न'निखौनो देखायलाबायनोसै मा जादों मा जायाखै ना लोगोफोर बेखौनो नायसाबबायदों आरोना नै लोगोफोर वाटारमेलन जानोसै आरोना गरमथार नालाय ओमफ्राय वाटारमेलन लाबोबाय जानोसै दा बारा गोजा नङा संनाय संयो बिगुरखौ लेमना गारखानांगोन ना बिगुर सायावनो अरला जागोन बिगुर सायावनो जागोन नै जिथिनि बै फै नामा फाय আমি নেবো बेखौ गारना जादों guys जानोसै आरो नोंसाला welcome बिमाखौनो thank you karena mas anak mas ada nanya ini lagu bayar sering tidak ikut izin dah seperti itu kayak gede dah gede dah gede siapa dah mana gede kaki yang mana mana gede mana dia pun bagus di dayu harus sana Hara? Hara oh. Mas tangannya akan zansia dan ke zangannya. Natural net on nama. Mari. Anda. Apa? Salah deh. Mar gede kanon? Masa gue pun udah kan gede jalan nggak masa sana nggak gede. Tapi dong gede jalan kau roka biar lah. Jik gede kali gue per. Ini dah silang dah.
बेखौ जुसबो खालामनो हायो माबा खालामनानै बयद Moja, एसे गोदैखा kalani mo puno ara. ओमफ्राय बे गथ'नो मैगं जाफेरना जाफेराखै माबाखौ बिदिखौ बिराद गोथाव न' खुमब्रा बायसानो आं जाफेराखै जोंनिथिं इमान दाम खम बियो 5 थाखा 10 थाखायावनो मोनो बेयावसो 50 थाखा किल' बरमायाव Nakari siya nga bumibigay ka na sa akin. Sao người cô gắng mình cũng làm sao nữa आंखो थान्दाया हिलायनो हाया लोगोफोर खस्सा थान्दाया हिलायनो हाया आंखो थाबनो गगा मोना आङो गगा मोननाय बेमारानो जाथारो आंना गरमाव ओंखामखौनो जानो गोसो जाया दुफोरबायसा मोनबा आङो ओंखामखौनो आङो खस्सा वाटारमेलन बिराद मोजां मोनो आङो आंगुरखौ मोजां मोनो फाय नुजा नोंबो मबाइलाव ओमफ्राय गेजेराव फाय मा नुजाखै फै गेजेराव फायो फाय आं लाजिदो फायबाय मोनफालायदो न' बिराद मोजां मोनो आं नेक्का मोजां मोनो Sarau, mana? Moजां मोना Sarau gue sih. आं बिराद मोजां मोनो माने आङो इनि गोदैया आंनि थाखाय बिराद पारफेक्ट आरोना मानोना माने बारा गोदैथार नङा नालाय आं बेफोरबायसा गोदैखौनो बिराद Ang ada मोनसे fruit जागोन dragon माला मोनजागोन मिथिया आंबो बिराद जानो गैया बरमायाव मालाबानो बायना जागौमोन आङो दाखालिनिफ्राय माबायाव सोंदो मालायनि भिडिअ'आवसो नुदो जों थांथाराखैना आङो जेब्ला बरमायाव dragon fruit मोनोना आं फैखालि पुरा लाङालासिनो लांखाया लांखागोन आं जियानो जा गुवाहाटियाव मोनोब्रा गुवाहाटियाव मोनो ओमफ्राय दाखालिबो आं गुवाहाटियाव थांदोंमोन ओमफ्राय बायनाय जायासैहाय आं dragon fruit बिराद जानो ओमफ्राय आंबो आर्ट प्रडाक्टनि भिडिअ'हा नायनानै जि जानो लुगैदोंमोन आंनिया दंबावोसो बारा गोदैखौ मोजां मोनो आं बिदि मोजां मोनो बेबो रंजोयो आरो जोंनि जालो इमान मोजां नुदों आङो संगितानि मबाइलजोंसो भिडिअखौ लादों लोगोफोर आंना एसे मबाइला माबा जादों स्ल' जादों नेट अन खालामदोंमोन दैया आं साबसिन लिपस्टिक लानाया मोजां स्लाना खारजोब्बाय गैया आराम खालिदा आंनि जानायखौ हाथाय गैयिफोरनि जानाय बायदि नुयो होननाय कमेन्टआव हरदो आंखो मामि फैगोन सांगोनसो इमान मोजां गोथाव टेस्टिसो नुयो सोर खोन्थालाय बिदि जायो नालाय हाथाय गैयिफोरासो ना नुवा इदि ओरैनो होनोब्रा होननानै जब खालामनानै होनबाय आरो इदि नुयो सोरबा इमान गोथावसो नुयो नों जानो जानाय मोजां मोनखायो एख' मोना आङो लोगोफोर आं गागेब नालाय गागेब आरो न'